बे समाव बाक्सा जिल्लानि मावजि पार्कआव इउपिपिएल लाइमोन गांखौनि मावसुमा मेल आरो बे हाबाफारियाव बाहागो लानानै इउपिपिएल राजखान्थि हान्जा एबा बे समाव लाइमोन गांखौआ मोनबा बिथांखि लादों आरो बे समाव बे बिथांखि बायदियै फैगौ 7 मार्चआव आसामनि चिफ सेक्रेटारि बिथांखौ बा बिथांजों सावरायहोगोन जे एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि बिथां रन्जन दैमारि बिथांखौ आरो बिथांजों लोगोसेनो साबा बीर जोहोलावफोरनि गनांगौनि थाखाय बे समाव सावरायहोगोन थांनाय सरकारनि समाव एबा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि सरकार सालायबाय थानाय समाव बै समाव अमित शाहजों गोबां बाथ्राखौ सावरायनाय जादोंमोन आरो बेखौनो गोसोखांथि महरै फैगौ 7 मार्चआव आसामनि चिफ सेक्रेटारिजों सावरायहैगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां लाइमोन गांखंनि आफादगिरि बिथां राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे आथिखालनि सरकार एबा बिपिएफ राजखान्थि हान्जा दैदेननाय सरकारा बे समाव बिथांमोनखौ एबा बिथांमोननि बाथ्राखौ खोनासङा होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बेनिखायनो बे समाव आसामनि चिफ सेक्रेटारिजों सावरायनो थाखाय फैगौ 7 मार्चआव दिसपुराव थांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्म बिथाङा आरो बेनि अनगायैबो गुबैयै मोनबा थांखिखौ लानानै बे समाव दिनैनि सावरायलायनाया जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्म बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव फैबाय थानाय जे बिसायख'थि समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जा एबा पेरेन्ट बडिखौ माबायदि सापर्ट खालामनो बा बिथांमोनखौ माबायदि मदद होनो हायो बेनि सायावबो सावरायलायनाय जादों होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथां राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव जे डि भटारनि जेंना बिटिसि ओनसोलाव डि भटारनि जेंना बे जेंनाया दङ बेनि अनगायैबो बावैसो सान सिगाङाव जानाय जे एसआरखौ रिभिउ खालामनाय एबा माबा मोनसे राहाजों बे समाव एसआरनि सायावबो सावरायलायनाय एबा एसआरखौ फिन रिभिउ खालामनानै माखासे थालांनाय जे बै जाय गुबै बिटिसिनि थागिबि बिथांमोनखौ जे मुंखौ सोसनफिननायनि मोनसे राहा खालामनो हायो नामा बेनि सायावबो सावरायलायनाय जागोनखौ एबा बे समाव मेम'रेन्डाम गथायनाय जागोनखौ फोरमायथिदों राकेश ब्रह्म बिथाङा आरो बेनि अनगायैबो फैगौ 2030आव बिटिसि बिसायख'थि जागोन आरो बे बिटिसि बिसायख'थियाव लाइमोनफोरनिफ्राय सा जि लाइमोनफोरनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय बे समाव टिकेट एबा बिजाथि होनांगौनि थाखाय पेरेन्ट बडिनिसिम बे समाव लाइजाम दैथायहरनाय जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्म बिथाङा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि एबा लाइमोन गांखंनि मोनसे गिदिर बिथांखि मोनबा बिथांखिखौ लानानै मोनसे गोनांथार सावरायलायनाय जायो आरो बे सावरायनाय बायदि बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि लाइमोन गांखौआ फैगौ 7 मार्चआव चिफ सेक्रेटारि बिथांखौ लोगो हमगोन आरो लोगो हमनानै गोबांथार एबा मोनबा बिथांखिखौ बा बिथांखिनि मोनसे मेम'रेन्डाम गथायगोन चिफ सेक्रेटारि बिथांनाव आरो बे बाथ्राखौ रोखायै फोरमायथिदों बिथां इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि राकेश ब्रह्म बिथाङा दानिया फैदो बिथां राकेश ब्रह्म बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि इउपिपिएल जुब हाखा इउथ सेलनि दिनै बेवहाय एग्जिकिउटिभ मिटिं मसलपुराव आरो फैगौ जि माने समय बेखौहाय जोङो माबोरैहाय जोंनि जे पेरेन्ट हाखा बेखौहाय जों बोरै बेसेबां सापर्ट खालामनो हायो बिनि बेवहाय एक्सारसाइज बेवहाय रायलायनाय जादों आरो जोंनि जि बडिफोर दङ जे पेरेन्ट माने एग्जिकिउटिभ जिखिनि बडि जिखिनि जानांगौ बेवहाय लाइमोनफोरनि गेजेरावनो जोंनि जि आइजो माहारि माने जोंनि माने आइजोफोरखौबो बेवहाय बाहागो लाफैनायनि थाखाय जों बेवहाय खामानि मावदों आरो ब्लक आरो प्राइमारि पुर्नांग रुप दाफुंनायनि बे हाबाफारिखौ जों बेवहाय दिनै लादों फैगौ 7 तारिखआव मार्च दाननि जोङो गुवाहाटियाव जोंनि आसामनि चिफ सेक्रेटारि बिथांखौ लोगो हमनो थांगोन आरो बेवहाय जोंहा किसुमान जोंनि बिटिसि ओनसोलनि जि समस्या बिखेखकरि रन्जन दैमारि बिथांनि जि रिलिज बेखौ लानानै थांनाय इउपिपिएल सरकारा अमित शाह बिथांजों गोबां सावरायदोंमोन आरो बहुतखिनि डेभेलपमेन्ट दंमोन आरो दानि सरकारा जिहेतु जोंनि इउपिपिएलनि पार्टिनि खोथा जेबो खोनासङा बेखायनो चिफ सेक्रेटारि बिथांनियाव जों मेम'रेन्डाम हैगोन मोनबा इस्यु दङ मोनसेया जाहैबाय
रन्जन दैमारि आरो 5 आदार्स बिथांमोननि रिलिज आरो जुबिन गार्गनि बिनि न्याय आरो डिप'र्टार्सनि जि समस्या जि मुसलमानानो हक बा बाङालियानो हक जि जोंनि डिप'र्टार्सनि समस्या बेखौ थाबै माने फोजोबनांगौ आरोबाव जि थांनाय समाव जि एसआर जालानानै थांबाय जोंनि बिटिसि हालामाव गोबां मुसलमानफ्रा बेवहाय अबजेक्सन खालामदों बिथांमोना लिगेलि रियेलथार बिथांमोना बेनिनोखा गतिके बेखौबो बोरैबाहाय रिभिउ खालामफिननो हायो नामा जिहेतु एसआरनि प्रक्रिया बन्द थेवबाबो बेखौहाय माबाफोर लामा दं नामा रिभिउ खालामफिनजानो आरोबाव बिटिसि पार्टखौ जों बेखौ फोरमायनो थांनो नागिरदों जोङो लाइमोन गांखंआ आरोबाव मोनसे थांखि लाबावदों जे फैगौ 2030आव जे बिटिसिनि गोदान इलेक्सन जागोन बेवहाय 10टा जि जोंहा डिस्ट्रिक्ट दङ बे 10टा डिस्ट्रिक्टआव 10 जन जोंनि लाइमोननिफ्राय बेवहाय एमसिएलएनि प्रार्थी जों मोननांगोन बेखौहाय जोङो दिनैहाय पेरेन्ट बडिसिम गांसे लाइजाम लिरदों बेखिनि हाबाफारिखौनो लानानै जों बेवहाय सावरायदों